बे राङिजरा गामि फरेस्ट भिलेजआ 1945 मायथाइनिफ्रायनो बेयाव 194 न'खरा रायजो जानानै दंमोन। बिथांमोना बै समाव माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे नेमखान्थि बायदियै बेगारबोनायबो जादोंमोन। बिथांमोना बेगारबोहैयोमोन आरो बिथांमोना बे समनिफ्रायनो बे जायगायाव स्थायी भाबै रायजो जाबोबाय थादोंमोन। नाथाय 2008 मायथाइयाव BPF सरकारनि सासे डिपुटि चिफ फरेस्ट बिफाननिबो बिबानगिरिमोन बिथां खाम्फा बरगयारिया। बिथाङा बे हाखौ फार्स्ट एडिशन बे मानास सेंचुरियाव बिथाङा बे राङिजरा गामिनि हाखौ सोसननानै होदोंमोन। ओमफ्राय बे ओनसोलनि रायजोफ्रा बे सिं सिं खामानि मावनायखौ खिन्थु रावबो मोनथियामोन। खिन्थु मोनसे समाव बिसोरो हानि खाजोना हैनांगौ नालाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव, बेयाव खाजोना हैनो थांनायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा बुंदोंमोन जे बेनि हानि नोंथांमोननि हाखौ खाजोना लानाय जानाय नंला। मानो होननानै बुंनायाव बे हायाथ' वाइल्ड लाइफआवसो हाबबाय, गतिके नोंथांमोना खाजोना होनो नाङा। आरो मोनसे समाव हयथ' बे हायाव बिभिन्न रोखोमनि माबा माबि बिफां गायनाय माबा गायनाय प्लान्टेसन एफरेस्टेसन खालामनो हागौ होननानै बुंनायनिफ्रायसो बिथांमोना मोनथिनो मोन्दों। ओमफ्राय लासै लासै आंबो जिहेथु डिस्ट्रिक्ट कमिटि UPPLनि आफादगिरि आरो आंनि सिमा 16 नंनि सिमानि TCLCCनिबो चेयारमेन हिसाबै आंनि खाथियाव फैग्रोदों। बे समस्याखौ लानानै बे ओनसोलनि गावबुरा, हेडमेन आरो माखासे गियानि गुनि रायजोफ्रा फैदोंमोन। ओमफ्राय बिनि उनाव आंनि अनगायैबो आरो बिथांमोना जोंनि फरेस्ट बिफाननि EM रन्जित बसुमतारी बिथांनि खाथियावबो थांदों। उनाव जों जथायै सावरायलायदों बे हाखौ बोरै रिकभार खालामनानै होनो हागोन होननानै। ओमफ्राय उनाव जथायै सावरायनायनि उनाव बिथाङा गावनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिखया जायफोर माने हेड अफ दि डिपार्टमेन्ट दङ, DO4 दं, CSD दं, रेन्जारफोर दं, बिथांमोनजों सावरायनानै दा बेखौ गोबां माने हाबसननाय समाव वाइल्ड लाइफआव हाबनाय समाव माखासे नियम निथि बेवहाय बाहायनाय जादोंमोन। दा बेफोरखौ नेवसिनानैब्लाबो गोदान नियम बानायनानै दिनै बिथांमोननि हाखौ वाइल्ड लाइफनिफ्राय दिनै टेरिटरियाव बा नर्माल माबायाव लाबोफिननाय जाबाय आरो बिनिनो दिनै फोरमान हिसाबै राङिजरा गामियाव बे जमाबन्दी होनो, बे जमाबन्दी 194 न'खरनो जमाबन्दीखौ होनाय हाबाफारि लानाय जादों। दा दिनै बिथांमोना फारि फारि साफ्रोमबो बेवहाय बर'ल' नङा, बर'जों लोगोसे आदिबासि सावथाल उराव बिथांमोनाबो दिनै हानि पाट्टा लांनो फैदों। बिथांमोना UPPL सरकारनि माखासे हानि पाट्टा लेखा राननायखौ लायाखै। दा बैफोर बिथांमोना माबायदि खहा जानो हागौ? बिथांमोनाथ' माने दाथ' माने फरेस्ट रुलार एक्टआ दा इनटेक्ट दङ। फरेस्ट रुलार एक्ट 2006नि जिनिखि आयेन, बे आयेन दङ। खिन्थु नुनो मोन्दों जम्मु काश्मीराव जेरेखम माने आयेनफ्रा माने रिपिल जादों, थिग बिदिनो जुदि बोरैबाफोर माबा खारनाव जुदि बे फरेस्ट रुलार एक्ट 2006नि एक्टआ जुदि रिपिल जायोबा जाय लायाखै बिथांमोना बिनिफ्राय माने पार्मानेन्टलि बन्सित जागोन आरोखि। खिन्थु बेराफारसेथिं ओरैबायदिबो नुनो मोन्दों, दहाय आं मोनथिनो मोन्दों माने BPFनि माखासे ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफ्रा UPPLनि होनाय हाखौ लानो नाङा होननानै गाव गावनि समर्थक बा सापर्टारफोरखौ बिथांमोना बुंदों, जाम्बा जाम्बिफोरखौ। खिन्थु बेराफारसेथिं गावसोरो माने एप्लाइ खालामनानै दा प्रप'जाल हरगासिनो दं आरो बेबायदिबो बेराफारसेथिं बेबायदि जानायखौ नुनो मोन्दों, बिसेसकरि निसिमायाव। BPFनि दैदेनगिरिफ्रा गावसोर अलरेडि प्रप'जाल हरबाय, एप्लाइ खालामबाय। खिन्थु बेराफारसेथिं जाम्बा जाम्बि गावसोरनि समर्थकफोरखौ, सापर्टारफोरखौ बिसिनि हाखौ लानो नाङा होननानै बेबायदिबो फोसावदों आरो बिथांमोना। बेबायदि जानानै दं।